फुंनि नाश्ता जानो जालायबाय लोगोफोर क्या नाश्ता है यार वाव मोनसे गिलासाव मानो लोङैमोन खस्थ' होननानै गिलासावसो मोजां कापाव लोंबाथाय कापाव दसेनो साया सुगायो गिलासाव मा होनो गिलासनि बे बाउन्ड्रिया बाहारा कभारा गुदुं जाना थायो एकदम गुसुबाबो साहाखौ गुदुं गुदुं लोंनाय बायदि मोनो लोगोफोर फिल्टार बानायदो दानियाव फिल्टार बानायदो दा नैखिनाव आरो धालाय खालामनानै ओमफ्राय आरो गोजौ खालामगोन दै सोनाय ओमफ्राय बेयाव बाला सोगोन सोनानै ओइथिं दैया स्टर जागोन Hi guys, बेबादिनो मानसिया मावगासिनो थाबानो जाबाय देहाखौ मोजाङै लाखिनो थाखाय लाखिनो खामानि मावोबा मानसिया बेराम जायो बेनिखायनो खामानि मावनांगौ आजावनांगौ हालेवनांगौ माइ हानांगौ फालौ गायनांगौ लाथि फालौ खेबजा फालौ आं बायो गायदो देग्लाय जागानाय नङा फालौआ गवानाय नङा इबार थाइबाथाय फाइबा नोङो जानो खनसे मोनजायो र' फालौखौ बेयाव 10 दाल बेयाव 10 दाल ओइथिंबो 10 दाल 30 दालसो जागोन लोगोफोर गोदान बोसोर मोनफैलायबाय ओइ माय डियार गोदान बोसोर मोनफैलायबाय गाबोननो मा खालामनो सानखो गोदान बोसोर मोनफैलायबाय आंनि बोसोरा मोनसे थांलायबाय बोरायलायबाय आरो एसे थ' आं गाव बोरायनायखाय दुखु नांदों आरो आं गावखौनो माबायदि सेंग्रा खालामनो हायो बेखौ सानबाय थादोंमोन नाथाय आं गावखौनो सेंग्रा खालामनो हालिया थ' नैफोरबायदि जिनिस लहानि जा न'खर जा न' जा न'नि रं जा पुराना जानायफोरखौ बाय पेन्टिं खालामना गोदान खालामनो हायो आरो थ' बिसोरखौनो आङो गोदान खालामनानै बाय गोसोआव गोजोननाय लादों लोगोफोर बोसोर गोदानखौथ' आरो आं गाहाम मोनखाया मानोना बोसोर गोदान फैनाय लोगो लोगोनो आंनि बिखानि बिखलोआ बाय एसे खमजुरि जायो खपसके एक बोसोर रिडिउस जायो माने एक बोसोर खम जायो बोरायो आरो थ' बेनि थाखाय आं गाहाम ना थ' आं गाव बोरायनायखाय बेखौनो सेंग्रा खालामबाय दङ आं नै सिरिस मारिना गोदान खामनि रंफोरनि बिखय लोगोफोर मा खालामनो आरो बेफोरबायदिनो गोसोआव गोजोननाय मोनगोन आरो सेंग्राबो जानो हालिया सेंग्रा जानो हालिया मा खालामनो आरो बोसोर आच्छा थारमाने नों गोदान बोसोर गाहामोना गाहामोना बहुत दुखु नाङो आङो थ' मा खालामनो बिसोरखौनो रं फोनना गोदान खालामनोसै खानाय मोननायफोरखौबो आंबो रं फोननानै गोदान खालामगोन आरो ओमफ्राय सेंग्रा जाबाबा लोगोफोर लं ड्राइभ थाङिथ' लं ड्राइभ माबा खानाबो जानो मोना बेलाय लोगोफोर नोंथांमोनाबो सोर सोर निउ इयारखौ मोजां मोना कमेन्ट खालाम बोराय बायदि जानि सिरिस लोगोफोर हरनि 12टा बाजालासे सोर सोर थायो उइस खालामनो थाखाय आंथ' हरनि 12टा बाजालासे सारि मोननानै थाबाय थायो नै बारायखो इखौ उइस खालामनो थाखाय खिन्थु उरुलाङो इयो पापिया उन्दुलाङो एकदम जोंख्रि आरो खानाय हमनानै ओरै जोंख्रनानै फाजायो आङो उनाव इखौ उइस खालामहामनासो आं उन्दुयो नंगौना नङा बुं नंगौ इ उन्दुलाङो ने आइ बा मालाय बाबायदिनो खाना जानो थांनायदो मा दोङोनो दाउ दोङो आरो अमा दोङो आरो बिदिनो नाबो दोङो बा इमान मटर पनिर जेकेटाव सुजोबना लाना फै जेकेटखौ गाबोन आं सुनांगोन दे मा जेकेटाव सुजोबना लाना फै सुना होगोन आं जेकेट गाबोन आदालाय मा जाखो नै गामियाव फैनानै खानाखौनो मोनजालिया न'आवनो जा लोगोफोर न'नि आइ बिब' बिनानाव फिसाज्ला फिसाजो गासैजोंबो लोगो नांनानै आं दिनियावलासे खेबसेबो दुब्लियाव खाना जाफेरनो मोनाखै खिन्थु जानो लुगैयो आं मालायखौ नुबाथाय जोंफोर गोदो दुस्थुआ मा आगोलाव जोंबो दुस्थुमोन ना जों लोगोदो ज' दा जाजालिया आरो आंना गथ' गथाय दोङो बिमा दोङो आरो जायफोरनि न'खराव गेदेर फेमिलि बुरजा फेमिलि बेफोर गासैबो न' ज' जालाय लोगोफोर रंजा खुसि और ऐसा नहीं है कि दिसंबर दिनाव जानांगौ मानसिया खुसियाव जायो आरो माने बे बोसोरा मोजां थांथों होननानै लोगोफोर गाबोननिफ्राय गोदान बोसोर एक्चुअलि जोंनाथ' मागोआवसो देसन ना मागोआवसो जोंना गोदान बोसोरा थेवब्लाबो बेखौबो आरो बयबो मानायो नालाय ओंखायनो जोंबो एसे मोजां मोनो आरो ना आगोलनिफ्राय मानायो थानो जाबायनो खा फोनखांबायना फोनखाङाखै दाबो
बा बे मोनसेखौ फोनखांबाय बे मोनसे फिसाया नैनि फिसा दरजानि बियो सिगांनो बानायखानाय दोनखायोमोन आरो ओंखायनो बेखौ दोननो गोनां जाबाय नङाबा बेखौ दोनामोन आरो ओमफ्राय नै बेबो फोननाय जाबाय ओरैनो प्राइमार लगायथ'दो आरो ना मा यस प्राइमर लगाया है इसमें पेंटिंग किया जाएगा अंडरस्टूड प्राइमार लगायखांबाय बा इथिं प्लास्टार खालामगोन दा इथिं प्लास्टारखौ इथिंबो खालामखांबाय प्लास्टार जानानै मा फट' लगायदो बिथिं दोङो लक्की दोङो बिथिं दोङो गनेश दोङो ओमफ्राय बिथिं रं फोननाय मानसि दोङो नों भाराया बेसेबां लागोन 1000 टाका हो 1000 टाका 1000 टाका नांगो नंगौना नङालै दा बेसेबां टाका लांदों दा लोगोफोर खामानि मावबाय नक्का माने दै जाजोबो ओइखौ उवालखौ ओइ सिगांथिंखिनिया सिगांनो खालामना दोनखानायमोन आरोना थ' उवाला एसे बायबाय गाज्रि जालांबायमोन इथाया थ' बेयाव बिराद दै जादो आरो दा एसे हुखन'नानै बेयाव दै सोदों आरो कौन सा वाला किंजल में लाएगा लाऊंगा मैं किंजल चाहिए लाऊंगा मैं तुम मेरे साथ सोएगा तो किंजल लाऊंगा बाबा दख'ना बायनो फैसा इधर गया मैं नै ला आं भिडिअ खालामबाय थादो मिथिखासै नों फैसा माबा 2000 बाकी दिनियार अमर 200 टाका ने बाकी बाय हाँ पर उसे वह क्योंकि से मैं टोटो लेना चाहता हूँ पापा टोटो खरीदना चाहता है मुझे टोटो भी तो बहुत पसंद है गाड़ी नी कोसो फिसारी नी 15 5.5 आरे हिसाबखौनो खिथायाखै आङो दख'ना बायनो फैसा हर आंनो 500 हरना ये 500 दोलाय मा मोननो 500 निगा गाना मा खमसे खम 2000 नि बाय बारा 6000 थ' लोगोफोर 31 डिसेम्बरा दिनै जोबसिगोन माने 2021 जोबसिगोन आरो दिनै स' ओंखायनो एसे मोजांबो नांदों मानो होनबा 2021 बिराद गाज्रि सम थांबाय आरोना ओरैनोथ' कर'ना भाइरासबोथ' बेफोरथ' भाइरास न'खरावबो जोंना एसे बेमार आजारा बिराद जादोंमोन ना नोंथांमोना मिथिखायो भिडिअ नायनायफोरा थ' थांबाय बिदिनो आजा आलामाव फैनो गोनां आरो बिराद मोजां फैथों आरोना 2021 थ' दिनै बिदिनो थांथोंसै ओमफ्राय दा हराव बारायानो 12ता बाजा बोरायखौ विश खालामसै आरो एकदम फुर्तिनो गाबोनो माने नेक्स्ट इयारा एकदम माने मोजां फुर्तिनो थांदों होननानै थ' लोगोफोर आं नोंथांमोनखौ दा निउ इयारनि विश खालामथ'ला मानो होनबा आंनाथ' भिडिअआ दिनैनो हगारगोन नालाय आङो दा मोनायावनो मोनाबानो दा मोनाबायानो आंना भिडिअ आपल'ड जानायाव एसेबां टाइम नाङा थ' आङो थाबनो आंनो आपल'ड जागोन ओंखायनो निउ इयारथ' दानो मोनफैथ'नाय नङा 12तानि उनावसो निउ इयारा जायो ओंखायनो आङो एडभान्स खालामा माने जि टाइमाव जि खालामनांगौ बे टाइमावनो खालामो माने एडभान्सनो सिगांनो खालामा बे खालामनो लाब गैया मानो होनबा नेक्स्ट हाबनाय लोगो लोगोनो खालामनांगौ आं बेबायदि मानियो आरो थ' नै दिनैनाथ' दाबोथ' 2021नियानो दोंबाय थायो नालाय ना 12ता बाजालासे थ' दिनैनो खालामबा माने नेक्स्ट इयाराबो गाज्रिबो जानो हानाय ओंखायनो दा खालामथ'वा माने एकदम 12ता हाबखाबासो आङो खालामगोन आरो ओंखायनो बयखौबो स' थेंक इउ भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गोजोन्थों